माने ट्रेन लाखिनाय लाखियै बे जिनिसा जोंनि क'क्राझारल' नङा बा आसामल' नङा। दा थांनाय नभेम्बर दाननि जि मोनसे सेसन जादोंमोन बे सेसनाव सारा इन्डियानि एमपिफ्रानो एखे रोखोम प्रब्लेमखौनो बिथांमोना बुंदों। मानोना पस्ट कभिड बिनि उनाव ट्रेन स्टेशनफ्राव ट्रेन लाखियैया जेरावबो जादों। बेखायनो बयबो बेखौ डिमान्ड खालामदों आरो आंनि फारसेनिफ्रायबो आं बेखौ आंनि मेइडेन स्पेसाव आं बेखौ बुंदों आरो बेबायदियैनो दिनैहाय भारत सरकार बेखौ हाबा मावबाय थादों, डिसिसन लाबाय थादों। ओमफ्राय रेलनिया मोनसे नियम दङनो जे जुलाइ 1 तारिखनिफ्राय बिथांमोननि गोदान शेड्युल जायो, रेल बहा लाखिगोन लाखिया। दा दिनै जाहैबाय जोंहा जानुवारि, दा बेखायनो जुलाइसिम थांनांगौ जायोबा जों आरोबाव 6 मास मा 5 मास जों नेनांगोन, दानबा जों नेनांगौ दं। दा बिनि गेजेराव जों इनसिस्ट खालामबाय थादों जे जोंनि ट्रेनफ्रा बोरै लाखिजायो लाखिजाया। बेनि अनगायैबो गोबां जायगायाव जोंहा आर'बि नांगौ, गोबां जायगायाव बे जोंहा गसाइगाव श्रीरामपुरनिफ्राय लानानै जोङो ओरैहाय क'क्राझार समस्ति बा आसामावनो गोबां आर'बि नांगौ। खिन्थु आंनि समस्तिनि सिंनिखौ, क'क्राझारनि सिंनिखौ बहा बहा नांगौ बेखौ आं अलरेडि लिरनानै होबाय। ट्रेन स्टेसना बहा बहा मा ट्रेना लाखिनांगौ, बहा गोदानै लाखिबावनांगौ, बेखौ आङो लकेल जोंनि सानसुमैफोरजों सावरायलायनानैनो बिथांमोननि मेम'रेन्डामनि गेजेरजोंनो बेखौ कालेक्ट खालामनानै अलरेडि गासैखौबो डिटेल्स आङो लिरनानै होबाय मिनिस्टार बिथांनो। निस्सय जोङो दसे समायथ' नेथ'नांगोन, बिथांमोना बे प्रसेसखौ खालामबाय थादों होनदों। दा माया फैयो माया फैया बेखौ जों नायनांगौ थाबाय जेब्लासिम डिक्लेयार जाया। दा आङो निस्सय बिनि सायाव आरोबाव गोथौयै हाबनानै जोंनिया हाबखोना हाबदिया, सिगांनिया आरो गोदानै मा होनो नागिरदों बे बुस्थुखौबो निस्सय खबर लाबाय थागोन आरो बेबायदि जोङो जोंनि मोननांगौखौ जों बिनानै लागोन। माने ट्रेन लाखिनाय लाखियै बे जिनिसा जोंनि क'क्राझारल' नङा बा आसामल' नङा। दा थांनाय नभेम्बर दाननि जि मोनसे सेसन जादोंमोन बे